खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैया गसाइगाव प्रेस क्लाबाव आखरासुनि खौरांगिरि मेल। मख'नो गोनांदि मिरु आखरासुनि गाहाय मेलनि गेजेरजों खस राजबंसि हारिनि माखासे दाबिफोरखौ लानानै सरकारनि बेरेखायै खुद्रिसारनो थाखाय माखासे थांखि लानायखौ मैयानि बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गेबेङै फोरमायनानै होदों मिरु आखरासुनि गाहाय नेहाथारि सुनादर राय बिथाङा। मख'जाथावदि फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सिगां खस राजबंसि हारिनो एसटि होआब्ला आखरासुआ गुबुन मोनसे गोख्रों राहा लामा लागोन होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो आरो गोजोन गोरोबथा सावरायनायनि गेजेरजों आइजें हमग्रा KLO आफादखौ फिन उदां अख्राङाव फैफिननायखौ आखरासुआ लुबैयो होननानै बिथां सुनादर रायआ फोरमायना होबावो। नैथि रादाबाव दं थांनाय 9 दिसेम्बराव राजस्थान जधपुरनि गंसे नखराव हाबाथिलियाव गेस सिलिन्डार बेरफ्रुदोंमोन। नाथाय बे बेरफ्रुनाय जाथायाव जखम जानाय सुबुं अनजिमाया सा 60 निफ्राय सा 18 बारायबाय। मख'जाथाव बाथ्रादि जधपुर रुरेल सुपारिन्टेन्डेन्ट अफ पुलिस अनिल खायला फोरमायनाय बादिब्ला गेस सिलिन्डार बेरफ्रुनायनि जाहोनाव थैनाय सुबुंफोरनि गेजेराव सा 9 उन्दैसाफोर, सा 8 आइजोफोर होनना मिथिहोदों आरो दा महन्त गान्धी हस्पिटालाव सा 5 सुबुंफोरा भुगिनांनानै दं आरो माखासे सा 34 जखम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिहोदों। थामथि रादाबाव दं माखासे साननि सिगां कंग्रेसनि राजा फाथिरिया भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बुथारनो हुमखि होदोंमोन। उनाव बिथांखौ FIR होदोंमोन। नाथाय कंग्रेसनि दैदेनगिरि राजा फाथिरियाखौ मैया पुलिसा हमबाय। मख'जाथाव बाथ्रादि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बुथारनो हुमखि होनायनि थाखाय राजा फाथिरियाखौ पुलिसा हमदों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं बुहुमनि बयनिख्रुइबो गिलिरसिन लिरथाय गोनां सुबुङा जिउ गोमाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बुहुमनि मादाव गिलिरसिन आरो गुफुंसिन होनना गाइनेस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव मुं थिसननाय आन्द्रेस मरेमा मैया जिउ गोमाबाय। बिथाङा मेक्सिक' हादरनिमोन आरो सासे पुलिस हिसाबै हाबा मावदोंमोन। बिथाङा 444 लिरथायनि सासे गुफुं सुबुंमोन। मख'नो गोनांदि बिथाङा बिसिजों गारजानायनि थाखाय हार्ट एटाक बेरामाव गोग्लैनानै अबथिरा जिउ गारनो गोनां जादों होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं IPS दिगन्त बराखौ मैया गुवाहाटि नोगोरमानि गोदानै पुलिस कमिसनार महरै थिसनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। द'थि रादाबाव दं FIFA वर्ल्ड काप 2022 नि सेमिफाइनाल मेचआव आर्जेन्टिना भार्सेस क्र'आटियानि गेजेराव जानाय FIFA वर्ल्ड कापनि सेमिफाइनाल मेचआव आर्जेन्टिनाया क्र'आटियाखौ 3 गल जोसनना फाइनालसिम सौहैबाय। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।